Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसेबाव बराय हरफिननाय थाबाय। दिनैहाय जोङो उदालगुरिनिफ्राय जोङो टंला टाउनाव थांगोन आरोना बेरायहैनो खामानिबो दङ उदालगुरियाव। दा जोङो ट्रेनाव थांगोन। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आज हम लोग टंगला से उदालगुरी जाएंगे ट्रेन में, तो आप लोग देखते रहिएगा। तो चलिए वीडियो को अभी स्टार्ट करते हैं। Ini college dong dah no? Mana hai sih mana? Ada English nggak? Ini college dong dah? English exam ना? मतलब हम और मतलब मैं और मेरी दोस्त हम दोनों जाने वाले। Beg दूर kenal lah nago na? Itu nai. Nggak kan lah nih bondo sekarang lah na kira kan? Ini beda. Ayo, biar partner ada partner tak gitu. Ini begini ini, saya bilang sama dia. Ini mana ini begini saya gemen tak deh. Guys, जोङो दा थाङै बास स्टेन्ड मोनसिगोन दा बास स्टेन्डनिफ्राय ससे थांबा जों सहैसिगोन आरो दा बेसारा भिडिअ बनायनो फैदों बिथाङा ब्लग खालामगासिनो आरोना नै स' जोङो बास स्टेन्ड सफैबाय दा बेनिफ्राय ससे थांबानो मोनहैसिगोन आरोना गाइस आंहा मास्कआनो गोमाब्रबनानै आं मास्क गोदानसो बायनांगौ जाबाय नै दा इथिं सिदा थांबा ट्रेनखौसो नेबाय थानांसिगोन नै ट्रेना बेसेबां गोबाव नेनांगोनलै आरो So guys, जोङो नै दा ट्रेन लामायाव जोङो थाबायगासिनो आरोना बिथिंजाय स्टेशनाव थांसै जोङो दा Mengkeladang. Anjir kasih dia terus. Sajain ya video lain lagau. Video lah sedang. Apa aja cerita? Berai pai di hati besar na mas. So guys, दा जोङो फैयै दा जोङो स्टेशन सहैबाय आरोना दा बे स्टेशननिफ्राय जोङो दा थांनोसै उदालगुरिसिम नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स्किप खालामालासिनो स' नायलांबाय थानो नामा बिदिब्ला आं मिथिस्राया मिथिंजाय हाथाय जायो होननानै इलाय जोङो बिथिंजाय बेराय गिदिंनानैसो फैनो हायोब्रा ससेल'सो जाखागौमोन सानदुङा नै कलेजनि जोंनि कलेजनि गासैबो स्टुडेन्टफोरा फैगासिनो आरोना दा जोंनाथ' कलेज गैया नालाय ओंखायनो जों दिनै थांबाय आरोना ओइलाय स्टेशना जों दा स्टेशनखौ मोनफैबाय आरोना क'क्राझारनिया बेलेग बेलेग माबा लिरनाय दंलाय माथो न' नाम्बार जोङो बाय बेलेगाव गाखोआखैमोन ना जोङो दा फाइनालि स्टेशन सफैबाय आरोना दा बे स्टेशननिफ्राय जोङो थांनोसै उदालगुरियाव थांफेरनो मोनाखैलै माने गोबाव जाबाय आरोना थांनाया थांनायालाय थांबाय थाखायो होमबाबो गोबाव जाबाय गाइस जोङो दा स्टेशनाव नेगासिनो ट्रेनखौ माला सफैगोन मिथिस्राला जा गोबाव दे Angkul muy dah kalah saran sama video berulang. Đừng like terus kasih mata. Guys, train apa sih kan ada? Agi nak jemput jemput train pun ke? Itu campur lagi je, yang kawan. Itu nak apa? Itu nak apa? Hah? Ada bayi di bab train. Ang train punya sih, apa?
बेसेबां लागोन रेजिस्ट्रेसना? 990 जोङो दायो ट्रेनाव गाखोबाय स' गाइस जोङो दा स्टेशनाव ओंखारफैबाय आरोना दा बिनिफ्राय दा ओंखारनानै जोङो थांनोसै जेबो खोनास्रा गासिबो 왜 여서 와? 여서 가는 거야 시간 좀 아유 안 기념 달래 아유 야 그 사람 너 안다 어제 뭐라 했어? 이가 그래 아유 기분 네 우리 집을 내 하자 이 집에 제가 다 우달기 서비바 아유 मेंबायनो आंनि लोगोआ दा जोङो बेयाव जिरायनोसै आरोना दसे दा जिरायनानै दसेनि उनाव जोङो थांनोसै खामानि दं मावहैजोबनोसै बेनिफ्राय नायनोसै बेसेबां गोबाव जायो मोजां थाबायलै दा जोङो स्टेशननिफ्राय जोङो दा बै हाथायथिं थांसै आरोना उदालगुरि हाथायथिं बेयाव थांनानै खामानिखौ मावहैनोसै बिनि उनाव बिदिनो माबा माबि खालामसै एसेबां आं गिनो ओंखारसैलै ट्रेन माबाफोराव मा आरो खामानि दङब्रा बेफोरखौ खिथानो हाया नङा गासैखौबो ना मिथिया जाबाय इथिफ्राबो स' गाइस जोङो दा बेंकआव थांनोसै जोंहा बै मोनसे खामानिया जाबाय आरोना लामाया ओरैबायदि मैला थुलै आं हाला बेयाव बेसेबां लासै थाबाय थारो जों दा बेंकआव थांसै आरोना जोङो दा बेंकआव हाबबाय आरोना केमेरा गोजोबथों जेराव बिसोरखौथ' थांया बेयाव फट' भिडिअ लादों बिसोर सानैखा जेराव 그치 이게 무슨 하나네? 막 가하게 누구한테 이제 한번 저기 가스치고 나 요즘은 뱅뱅 반환증 나고 내가 그래야 했나? 정민자는 얘가 집에 타면 sau khi vậy sẽ chắc nhìn ra cái phòng này anh như thế này chắc thì ai ra cái phòng nhìn chắc thì cũng chơi nữa sao vậy para 잡아 기나이잖아 दायो जोङो जाखांनानै फैबाय आरोना दा थाखैसै जोङो स्टेशनाव ट्रेना 4:30निसै एसां गोबाव नेबायसो थानांगौ जोङो ओरैबाबो दायो जों सानैया ट्रेनखौ नेगासिनो भिडिअ बिबाला ट्रेनखौ नेगासिनो ट्रेना 4:30यावसो दङ एसां गोबाव माबायदि थागोन मा इसां गोबाव थानानै मोनथिबा थाबायनानै नोंगौबा आयो अभार स्मार्ट 아유래 하루 장난기 니스타일까봐 사자나리 그 회사는 부장아지니 하이베가 도스타가지 하이데 빨리 연락했던 게 있어 제가 자네가 자네하고 노다 그래 환했네 지로 환카이데 우달 그래로 파나 우달 가스요 파나 근데 가스요 너 도스타가 하이데 문할래 근데 병 문다래 그래
आयो सारिथायावसो फैगोन ट्रेना माला सहैबावगोन आंथ' बालायलांबायसो एकदम नेनोनो बाजोब्बाय दासो 1ता जादों माला सहैबावगोन बासजों थांबाबो फैसा नांगोन नालाय फैसायानो गैया माथो खालामबावनो ओंखायनो ट्रेनजोंनो थांनांसिगोन नेनानै भिडिअ बनायदों जोङो दा लोगोफोरखौ लोगो मोनफैबाय उदालगुरि स्टेसना बिसोरो मिथिबाय थानानै बारा माने बिसोरबो टाउनाव बेरायनो फैदों ना बिसोर उदालगुरिनिखा गावहानो बुंना लाबाय दा आंलाय माथो बुंदों मोजांसो दंलै आं बिथाङा सेलफि खेबनो नागिरदोंनो लाबो खेबना होनि आं सेलफि खेबना होनि बेखौ माबा मबाइल खम दानि माबायदि दे मोनसे मेथाइ खनलाय मोजां दे आं रानो मोनदाल नङालै आं मेथाइ खननो रोङा देना मोनसे मोजां आं रोङा बर'नि गित रोंसोयो माथो नोंलाय इसां खनो बियो ना रुमाव थाबा ओरैबायदि गित खनबाय थायोना मा होनो ओमफ्राय ओरैनो खननोबा खनस्राया आरोना बियो बिराद लाजियो मानसिया बे आरोना थगायनो जागामोन मा थगायलाबायनांगौ थगायनानै माथो उदालगुरि फैनानैसो बे थगायनो जागा मोनदों बेखायनो बे दायो भिडिअ थगायगासिनो भिडिअ जोङो हिसाबला साबसिन मानसिफोरा खोनाबा बेलेग फाग्लि सानगोन बेलेग जोंखौ नै बिथाङा फैसा सानगासिनो बिथांनाव फैसाया डेन्जार दङ दे बेसेबां दङ दे डेन्जार फैसा दङ आंनियाव नायनो 10 थाखा 20 थाखा नोंथांमोना पकेटाव बेसेबां फैसा लाना बेरायो खिथाहरदो जोङो खिन्थु 50 थाखाल' लाना जोङो 50 थाखाल' लाना बेरायो 10 थाखानि नारें गोदै जाबाय जोब्बाय न 10 थाखानि नारें गोदै जाबाय जोब्बाय नेबाय थानोसै 2-1 जाबाय 4 मिसामोन 36 ना 440 आनो हमदो 440 आवसो थाबाय थानोसै ट्रेन खौ नेबाय थानोसै फैग्राबो गैया फैसायाबो 40 थाखाल'सै रावदोंबो गोसोथोजाया 40 थाखायाव जेबोखौनो मोनजाया मा खालामबाय थाबावनो आरोना यानो भिखारि बायदि जबाय थानोसै ट्रेन नेबाय थानोसै बाय बाय नोंथांमोना बबावबा बेरायनो थाङोब्ला नोंथांमोना बेसेबां पकेटाव फैसा लानानै बेरायो कमेन्टआव खालामनानै माने कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय मानो होनबा जों हले 50 थाखादोंनो बेरायो जों हले 50 थाखादोंनो बेरायो 10 थाखानि मालाबा दालबुट जागोन मालाबा नारें गोदै जागोन ओमफ्राय 40 थाखाखौ जेने तेने लांफिनो आरोना माने लामा सामायाव नांगौ जाब्लाबो जानो लुगैबाबो दोनथ'यो 4ता जालायलायबाय दाबो जोङो स्टेशनावनो दङ आधा घन्टानि उनावसो फैसिगोन बालायलांजोब्बाय मा जाबावगोन मा खालामबाय थानो दा नेनानै जोङो उन्दुनो ओंखारसोबाय बेमारि जाजोब्बाय गासिबो नेनानै बेमारि जाजोब्बाय माला सहैगोन मिथिला ओंखाम उखैजोब्बाय So guys, जोङो दा फाइनालि सफैबाय आरोना मोनाफैजोब्बाय जोङो आरो खोमसिसो जेबोखौनो नुखाया सफैबाय आं गावगायनायाव होनजानाय मा नांगौ गोजौ खाम मा नांगौ दायो जोङो सफैबाय जोङो दा मोनाफैबाय आरोना एकदम गोजांजोब्बाय दा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ आरोना दा जों गोजांबाय बाय बाय